Code of conduct बा politics आव जों जेबो involve जायाखै नैबे खामानिया बिसेसकि जों ससाइटिनि थाखाय खामानि मावनायखौ जों थाथ'नो हाया। Code of conduct जादों होननानैहाय जों बेफोरबायदि जों political जों लोब्बा गैया। दा बेनिखायनो जों सानदों मा ससाइटिनि पाब्लिकनि थाखाय हान्थिमेला खालामनो थाखाय जोंनि ससाइटि जेनाखि नांगौ हाबाफारि सहाय होनाय रायजोफोरनि थाखाय जों बेखौ जों खामानिखौ जों मावदों आरो। चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एन्ड आलाइड कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय नोंथांमोनखौ गोजोननाय हामलायग्रोबाय आरो दिनैनि मेन थांखियानो जाहैबाय जों नोंथांमोनखौ लिंहरनाया जों गोबाव समनिफ्रायनो जों नुबाय थाबाय नैबे बेंटल PWD र'डआ पाब्लिकफोरनि थाखाय हान्थिमेला खालामनायाव बिजनेस खालामनायाव बिराद खस्थ' मोनबाय थाबाय आरो स्पेसियेलि बे कलेजाव फैनाय माखासे छात्रफ्रा थांलाय फैलायाव बिराद खस्थ' मोनदों नैबे अखानि दैजों आरो नोंथांमोनाबो नुनो मोनबाय दै बिराद जमा जानानै थागासिनो दङ। दा बेखौहाय जों कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय जों मोनसे सिद्धान्तखौ लादों जों ससाइटि जानायलाय जों पाब्लिकफोरनि थाखाय हान्थिमेलानि थाखाय जों मा बेबस्था लानो हायो। जों आबादारि जों गासिनोबो आबादारिजों लोगोसे नैबे हान्थिमेलाखौ ससाइटिनि थाखाय एसे खामानिखौ मावनो होननानै जों दिनैहाय नैबे समखौ जानि हाखर हाला जानानै थानाय जोंनि बेंटल बाजारनि लामा PWD लामाखौ जों सेन्ट ग्रेभेलजों जा हायो जोंनिफ्रायनो जों एसे जों खोनानै जों होदों आरो होगासिनो दंबावो। जों दहाय आउटपस्टनिखौबो होखांबाय। बेंगल नैबे लामा ससेयाव बिसिबांनि हाखर दं जों दिनैहाय बेखौहाय जोंनि ससाइटिनिफ्रायनो चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एन्ड आलाइड कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय जोङो उपजासे जों खोनानै होनाय जादों। मानो होनना बुङोब्ला जोंनि माखासे बिजनेस बा फालांगिफ्रा रायलायबाय थादोंमोन जोंना माखासे गय बिजनेस खालामनायफ्रा बियो मोनायाव फैनांगौ जानानै फैयो बिराद खस्थ' मोनो गारिफ्रा मालाबा ब्रेकडाउन जायो जोंना बे ब्रेकडाउन जानायनि थाखाय लामा गाज्रिनि थाखायहाय जोंना मा जायो जोंना लस जायो। दा बेनिखायनो जों ससाइटिनिफ्राय बेखौनो सानदों दे जा हायो टेम्परारि हिसाबै नैबे लामाखौ जों सेन्ट ग्रेभेलजों होनानैहाय Code of conduct बा politics आव जों जेबो involve जायाखै नैबे खामानिया बिसेसकि जों ससाइटिनि थाखाय खामानि मावनायखौ जों थाथ'नो हाया। Code of conduct जादों होननानैहाय जों बेफोरबायदि जों political जों लोब्बा गैया। दा बेनिखायनो जों सानदों मा ससाइटिनि पाब्लिकनि थाखाय हान्थिमेला खालामनो थाखाय जोंनि ससाइटि जेनाखि नांगौ हाबाफारि सहाय होनाय रायजोफोरनि थाखाय जों बेखौ जों खामानिखौ जों मावदों आरो। मोजां लामा मावनो थाखाय मा बेबस्था लागोन नोंथांमोना फैगौ समाव गोदान सरकार फैनो थांगासिनो दङ। उन समाव जों एपिल खालामगोन सरकारनिसिम जाहाथे पाब्लिकनि थाखाय बेबस्था लामा हान्थिमेला खालामनायखौ स्टुडेन्टफोरनि थाखाय बिजनेस फालांगिफोरनि थाखायहाय जाहाथे लामा सामाफोरखौ मोजां खालामनानै होयो बेखौ जों एपिल खालामो।